Hello logoफोर, welcome back to my YouTube channel with another video. So logoफोर बरायलायबाय नोंथांमोनखौ दिनै finally दिनैसो vlog लानो सोलाबदों आरोना. But सोलाबदों मानेथ' खामानिथ' इदि गैखाया, ओमफ्राय दायो सगाव थांनो नागिरदों आरोना दान्दिसे. दे फै माबार. नै सगाव थांदो जोङो जानो थांलायनोसै आरोना. मा जागोन? हा? मेगनाव. ओइनो सोनाबहा सान ओंखारबायानो. जोंनि गामि खोन्थिखाबाय थायो आङो एनि टाइम. नायदो बेलासियाव माबायदि बाय बोरमा मानै गुफुर. ओइ नैबे नै जोंनि लामा जोंनि लामाया माने गामि सिंनि लामा नालाय मोजां सिसि ब्लक जायाखै. सिसि ब्लकआ बै ससेनिफ्राय सिसि ब्लक आरोना. नैथ' नै हाब्रु जाना दं. अखायाबो माने हालाय गारलाय जाबाय नङा होमबा नोंथां? आंनि ब्लग नायग्राफोराथ' नै बेजों आंजोंखौ नुखाबाय थायो नङा होमबा नोंथां? जों सानैजोंल' बेरायखायो. जों सानैजों दसथि नङा होमबा? जों सानैजों लोगो आरोना. वाव. हमथ' दसे. हेल' गाइस होनना हो एसे. होनना हो. दे होनदा होब्रा एसे. हैद केमेरासो खेब्बाय. केमेरा खेबना. र' बेलेगसो लायनि. अयाव थु. खिना हो एसे. नै जों दा सिसि ब्लक मोनबाय आरोना. जों दा थांसिगोन. बाजाराव. साफोर लोंहैनोसै बेरायनोसै एसे दान्दिसे नङा होमबा? नंगौ. ससे खिजाब थाबायनोसै. बेफोरथिंजा. ओमफ्राय फैना आरामसे लोंफैनोसै जाफैनोसै न' फारसे फैफिनसै नङा होमबा? बेनो जोंनि लामाया नङा होमबा? बोरमाया बा मा लाब जाबाय नामा नों मार दिनै? जायाखै नोंथां. मा थांजादों ना लाब जादों? थांजादों गरनैसो. गरनैसो थांजाबाय होनबा? मा गेलेयो होनदों नोंसोरो? जों नारबल. मा खेला गेलेयो होनदों नोंसोरो? हाबि-जाबि. हा? मा? नेपालना थांल'? गोजानद्राय सं. सिंग्रा फानबाय इयो? हा? सिंग्रा. सिंग्रा? सिंग्रा बुसका फानो. बुसका. सोरथांबा थाबायनानै एफा गोजान? साइकेल आरो नोंनाव हाबफेराखै नालाय लाजिनाय मोनो आं. आं बिहरगोन ना. गाइस जों दा थांबाय दं आरोना. नायलांबाय था नोंथांमोना जोंनि लामा आरो जोंनि ओनसोल जोंनि मिथिंगाफोरखौ खोन्थिलांबाय दं. बे जाबाय सिसि ब्लक लामा नङा होमबा? नंगौ. जोथोनै लाखिनाया नोंनिनो बिबान. ओइयाव वाटार साप्लाइ जाबायना? मार गोजौखा गोदान वाटार साप्लाइ होयो. मास्टार फैदोलै. आसल फैदों. जाथ'गा. वाव. थालिरा बाम्मा फुस्था-फुस्थागासिनो ना? वाव थालिरा. आसल. इयाव आमलाया दाबो दं? दङ. इयाव मैया बल गेलेफैदोंमोन? दिनै फैयाखै होनबा ना? फैबागो. ओइनो वाटार साप्लाइ मार गोजौखा आरोना. गोजौथार? गोजौथार एखेबारे गोजौथार. आयु. Ano neng humda cara itu lah. Boleh neng humda. Ini neng humda cigut. Bukan cigut.
kremsikan. Aku kremsikan. Aku kremsikan. Oh no, lada. Hei ladu, hei yang lak cincang. Cah. Wali Cina na urun ro. Wih, lesir ba? Quality mar bunga ro. Asar balik macam ni hei. Oh. Hah? Iya. Ano lilade laki sih. Oh logoफोर बाजारनिफ्राय फैबाय आरोना दायो बाजारनिफ्राय माने ओरैनो बेरायनो फैदोंमोन ना दसे है वाव जों सानजोरा थांबाय मा मोनजाखो आजकाल मोनजाबाय पुरि ओमफ्राय गोथावमोन ना माला मा लाबोखो ओमफ्राय दा बाजारनिफ्राय बिस्कुट जा गाइखेर ओमफ्राय इयो पेपार खौ मानो लाबोखो थागोन गथ' स' नैयाव मार दाइलग मारिनो हायैयाव वाव नैबे जाबाय जोंनि वाटार साप्लाइ अके नंगौ ना नंगौ नामा नोंथां स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय आरोना नंगौ ना फोजोबनानैसो मोजां मोनोबा लाइक खालाम भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार आरो कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होदो अके थेंक इउ फर वाचिं थेंक इउ गोजोन्थों बाय बाय लोगो मोनगोन गोदान भिडिअ